Hello everyone. मा? आच्छा नै जोङो दिनै गार्डेन फोसाबदों जोंनि थाग्रा खुलियाव फिसा गार्डेन दङ जों बेखौ फोसाबदों नै गोबां जोङो माखासे गथ'फोरबो दङ जयै फोसाबदों हाग्रा गारदों नै ओरै दं बिथांमोना हाग्रा सनदों ओरै नाहरलाय ओरै ओइ नुहुरो दा नाहरलाय नाहर ओके yes दा बिथांमोना हाग्रा फोसाबदों हनै माखासे सावदों आरो आं नोंथांमोननो बिथांमोना मानो फुल हाग्रा खेमसि गैयाबाबो माबायदि नै सिनारि फुलखौ हानो हायो जोङो जायखौ जोङो बेखौ सिनारि फुल होनना बुङो ना मा सिनारि फुल नै मन्जिल ब्रह्म दा सुजुथाय टाइटेलालाय मुसाहारि सुजुथाय मुसाहारि नै खेमसि गैयाब्लाबो माबायदि फुलखौ हानो हायो नै थांगोन लानानै फिसा गन लानानै सिखाजों दानस'नो हायो माथो बा आच्छा नैबेना खेमसि दं सिजार बोरो माबायदि आच्छा माबायदि हायो देनाय खोन्थानो बरिया नायनानै ला नोंथांमोना बोरै हायो न'आव सोलोंबानो जाबाय नायग्राबो दङ नै फाला बे जाहैबाय फिसा गार्डेन ओरैहायबो दङ नै नैबे जोंनि गार्डेन फुल बिराद समायना नैबे फुला ओरै नै दङ नायनो हागोन बे गार्डेनखौनो फोसाबदों दिनै yes नै बिफाङा गलाप दङ नै गलाप फुल फिसाल' बारदों बोथोराव नै okay wow it's beautiful नोंसोर मा मावनानै फैदों हा बैथिं उनथिं एवाखै एवबोगासिनो साबसे गारबोखो जायो नामा थौरि मेनला दंना हाग्राया गैया मेनला दंना हाग्रा हा बेयाव जोङो मा खालामनो नागिरदों दुन्दिया फोनो नागिरदों दुन्दिया ना मा फोगोन नोजोर ओइ हा मोजाङै जावनाया जायाखै हनै माथो दुन्दिया बे प्लास्टिकआ खननानै गारनांगौब्रा प्लास्टिकआ मा साम'लादायसो एख्लायबाय थाखो बा खाथ्रासो ओइ नालेंखर बिफाङाव साम'लादाय गोजा हनै ओइ टिम दंलै बिसिना टिम हनै ओइ मानो एख्लायखोरा थाथों ओइ बेयाव दुन्दिया फोनो नागिरदों मुला फोनो नागिरदों नै जावग्लिदों हासार बिराद दङ बाव एखेबारे अर्गेनिक हासार मैगं थाइगंनि बिगुर बेनिफ्राय बायदिसिना दाखोर गारनायनि बेयाव हासार दङ बेयाव गोबोरखि हासार दङ थांनाय बोसोराव जमा दोननायमोन नै बेयाव दुन्दिया फोगोन बेखौ थियारि खालामगासिनो दङ नोंथांमोना नायनो हासिगोन फोथार जोंनि फोथार नै हाग्रा एवगासिनो दङ जोंना फोथाराव नायनो हागोन बिथांमोन हाग्रा एवदों नै माखासे हाग्रा एवखांनायखौ माबादों yes देखो ओइलिया बरिया नै नाय नोंथांमोना नायनो माबोरै एवो गांसोखौ माबायदि एवो नुबाय
फोथार नैबे जोंनि फोथार फिल्ड जेरावहाय गेलेहैयो जों गथ'फोरखौ दिनै फुटबल गेलेगोन जोङो बेयाव Yes नै गांसो हानानै जमा दोनबाय मोसौनो हरनोसै बेखौ फानहरनोसै दा मोसौ फानहरनोसै मोसौ गैया जोंनावथ' गांसो बिराद मोजां फ्रेश मोसौआ बेखौ जायोब्ला गाइखेरा बांसिन ओंखारगोन मोसौ गायफ्रा